खुलुमबाय सानसेयारि खौरां लानानै फिन नोंथांमोननिसिम फैफिनबावबाय आं सिबिरानि ब्रह्मआ नोंथांमोना सानफ्रोमबोनि फुंनि समाव सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा आंनि एसबी बड'नि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बे चेनेलनि गेजेरजोंनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो हागोन। क'क्राझाराव फिन गोथै देहा बोखांनो हादों। गोजोननि नोगोर क'क्राझाराव फिन सुबुंनि गोथै देहा बोखांनो हादों। मोदोम आखायाव सिखाजों गाग्लोबनायनि दागो जायनि थाखाय बेखौ बुथारनायनि सन्देह खालामदों। क'क्राझारनि सुकापारानि बिक्रम रय 25 बोसोर बैसोनि बिथांनि गोथै देहाखौ मोननो हानाय जादों। बिथाङा क'क्राझार टाउनाव रुम भारा लानानै थायोमोन आरो बिथाङा गावारि फसंथाननि लेबरेटरियाव खामानि मावोमोन। नाथाय बिथांनि रुम भारानि दरखं मोखाङावनो बिथां बिक्रम रयनि गोथै देहाखौ मोननो हानाय जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला थैनाय जाथायनि सानसे उनावनो कर्ट मेरेजबो खालामनो गोनांमोन बिक्रम रयआ। गावनि मोजां मोननाय अनजालिजों बिलासिपारा महकुमा बिजिरसालियाव कर्ट मेरेज खालामनो गोनांमोन जायनि थाखाय हिन्जावाबो बिक्रम रयनि रुमाव दंफैखायोमोन। नाथाय बेनि अखानायैनो बिक्रम रयनि गोथै देहाखौ मोननो हानाय जादों। जायनाखि हिन्जावनि नखरनिया बे जुलियाव राजि गैयामोन बेनिखायनो हिन्जावनि नखरनिफ्रायनो बिक्रम रयखौ बुथारदों जानो हागौ होननानै सन्देह खालामदों। ओजोंहाय बिक्रम रयखौ बुथारखांनायनि उनाव गावखौ फोथैनानै लानायनिबो महर होनो नागिरनायखौ नुनो मोननाय जादों होननानै फोरमायथिदों। जाथायनि सायाव पुलिसनो खौरां हरनाय जादों आरो पुलिसा फैनानै संदाननायनि हाबाखौबो मावफैदों। बङाइगाव जिल्लायाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय जादों। गंथामजि गलाफोरा खामनानै सेवहांगार जादों जेराव खौथि रांनि मुवा बेसादफोरा खामनानै सेवहांगार जादों। बङाइगावनि कीर्तनपारायाव बाजाराव जादों बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया। गिख्रंथाव अर खामनायजों गेस सिलिन्डाराबो बेफ्रुदों जायनि थाखाय गासै फारियै गंथामजि गलाफोरा खामनानै सेवहांगार जादों जेराव 1 कौटिनि धोन सम्पति गासैबो खामनानै सेवहांगार जादों। अर खामनाय जाथायखौ लानानै पुलिस आरो अर खोमोरग्रा बिफाननो खौरां हरदों। बेनि उनाव बिथांमोनहा नुजाथिफैनानै अर खोमोरनायनि हाबाखौ मावफैदों। थांनाय 27 जानुवारि 2024आव फालिनाय ब्रैथि बिटिआर गोरोबथा सानजों लोब्बा लाखिनानै मुंख्लं नखरफोरनो राङारि अनसुंथाइ होनायाव बाक्सा जिल्लानिफ्राय खालि 2-3निल' मुं फैनायखौ लानानै दुखु मोननाय फोरमायथिदों बाक्सा जिल्ला मुंख्लं नखर आफादा। खौरांगिरि मेल खुंनानै फोरमायथिदों दि बाक्सा जिल्लायावनो बिटिसिनि गेदेर दैदेनगिरिफोर जेरै बिटिसिनि गाहाय प्रमद बर' आरो इएम बिथांमोन दं। नाथाय बाक्सा जिल्लायाव मुंख्लं नखरफोरखौ मान सनमान होआखै। सिगांनि समनिफ्रायनो बाक्सा जिल्लानिया मोननो हाबोआखै नाथाय गुबुन गुबुन जिल्लाफोरनिया मोनबोबाय थादों होननानै फोरमायथिदों आरो बे खेबावबो गोबां नेनायनि उनाव बाक्सा जिल्लानिफ्राय खालि 2-3निल' मुंख्लं नखरफोरनि मुं फैदों जेराव बाक्सायावनो 1010 मुंख्लं नखरफोरनो होनो गोनां दं होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। बेनि थाखाय सिगांनि समाव 472निखौ भेरिफिकेसन खालामदोंमोन। बेनि उनाव 468निखौ भेरिफिकेसन खालामदों आरो थामथि खेबनि थाखाय 70निखौ भेरिफिकेसन खालामदोंमोन। नाथाय गुबुन गुबुन जिल्लाफोराव मोननाय बायदि बाक्सा जिल्लानि मुंख्लं नखरफोरा मोननो हायाखै होननानै फोरमायथिदों। जेरावनाखि बिथांमोननि बावसोमनायनि थाखायनो बिएसि, बिटिसि आरो बिटिआर मोनथाम गोरोबथा जानानै थांदों। नाथाय दा जुदि थाबैनो होबावाबा एमपि बिसायख'थियाव भट होनायनिफ्राय गोजानाव थागोन होननानैबो बुंथियो बिथांमोना। लोगोसे फोरमायथिबावदों दि बै समाव खायफानि नखराव बिदा फंबाय सानैबो पुलिस मिलिटारिजों गावथार जानो गोनां जादों। खायसेया कलेजाव फरायफुबाय थानाय समावनो गावथार जानो गोनां जादों जायनि थाखाय नखराव रां आरजिग्रा गैयिनि थाखाय सोरलां बारलां न'आव थाबोनो गोनां जादों। बेनिखायनो सोरखारनिफ्राय मोननो गोनां रांखौ मोनोबा गंसे मोजां न' लुनानै थानायनिबो मिजिं थिदोंमोन होननानै फोरमायथिदों। नाथाय दिनैसिमबो मोननो गोनां रांखौ मोननो हायाखै। बेनिखायनो सोरखारा जाहाथे मोननो गोनां रांखौ थाबैनो होयो बेनि थाखाय सोरखारनिसिम दाबि दैखाङो आरो जुदि सोरखारा होआब्ला सिगांनि समाव सोरखारखौ जेरैबायदि मदद होबोदोंमोन बेबायदि उननि समाव मदद होनाय जानाय नङा होननानै बुंथिनायजों लोगोसे क'क्राझार सेक्रेटारि मावख'आव धर्ना होनाय जागोन होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। कार्बि आंलंआव 65 बोसोर बैसोनि दिलीप बसुमतारीनि गावखौ फोथैनानै लानाय जाथाय। 65 बोसोर बैसोनि दिलीप बसुमतारीया गावखौ फोथैनानै लादों। कार्बि आंलंनि पुलनि बाजाराव जादों बे जाथाया। फोरमायथिनाय बादिब्ला पुलनि बाजारनि गंसे न'आव गोदोनायाव दौलें फाननानै थैनाय हालोदाव बोखांनो हादों दिलीप बसुमतारीखौ। सासे मानसि लेंहरदों रायज्लायनांगौ दं होननानै न'निफ्राय ओंखारबोदोंमोन बिथाङा। नाथाय न'निफ्राय ओंखारबोनायनि उनाव न' फारसे गिदिंलांफिनाखैमोन। अखानायैबो न' फारसे गिदिंलांफिनाखैमोन जायनि थाखाय नखरनि सोद्रोमाफ्रा बिथांखौ गोबां नागिरनायबो जादोंमोन। नाथाय उननि समाव पुलनि बाजारनि गंसे न'आव दौलें फाननानै जिउ फोजोबनानै लानाय जाथायखौ नुनो मोननाय जादों। जाथायखौ नुनो मोननायनि उनावनो पुलिसनो खौरां हरनाय जादों आरो पुलिसखौ लेंहरनाय जादों। उनाव पुलिसा जाथायथिलियाव नुजाथिफैदों आरो
गोथै देहाखौ बोख्लायनायनि हाबाखौ मावफैदों। बेनि उनाव गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखायबो दैथायहरनाय जादों होननानै फोरमायथिदों। नखर नखर सलार पेनेल लागायोबा बेसेन नाङालासे मोब्लिब मोननो हागोन आरो उल्थायै दानफायाव सोरखारनिफ्राय 700निफ्राय 900 रां मोननो हागोन। गोजोनथाव खौरां नङासै? नाथाय बे गोजोनथाव खौराङा जोंनि आसामनि थागिबिफोरनि थाखाय नङा। भारतनि राजथावनि दिल्लीनि थागिबिफोरनि थाखाय दिल्ली सरकारा बे गोजोनथाव रादाबखौ लाबोदों। दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविंद केजरीवाल बिथाङा फोसावदों दि दिल्लीयाव आबहावा गुबुंनायखौ फोसाबनो थाखाय बा खम खालामनो थाखाय इलेक्ट्रिक भेहिकल पलिसि लाबोनाय जादोंमोन। बे लेखायै दिल्लीयाव थांनाय 2023 मायथाइनि डिसेम्बर दानाव बयनिख्रुइबो बांसिन 20% मोब्लिबजों खारग्रा गारिखौ फाननो हादों। दा आरोबाव गोदानै सलार पलिसि लाबोनो थांखि लादों दिल्ली सरकारा। मोब्लिब बिलनि सायाव थाखानाय नियमनि बायदिब्ला दिल्लीयाव 200 इउनिटसिम बेसेन नाङै मोब्लिब सिबिथाय होनाय जायो। बेनि उनाव 201निफ्राय 400 इउनिटसिमनिखौ 50% बिल लानाय जायो आरो 400नि गोबां इउनिटनिफ्राय आबुङै बिल लानाय जायोमोन। नाथाय दा न'आव जुदि सलार पेनेल लागायोब्ला 1000 बा 2000 इउनिट जायोब्लाबो गरसेबो रां होनो गोनां जानाय नङा। उल्थायै सोरखारनिफ्राय दानफायाव 700निफ्राय 900 रां होनाय जागोन होननानै फोसावदों दिल्लीनि गिबि मन्थ्रि बिथाङा। लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि दिल्लीयाव बे समाव मुवा बेसादनि बेसेननि गरा 3% आरो जुदि दिल्लीयाव सलार पलिसि लाबोबावोबा मुवा बेसादनि बेसेननि गरा 3% गाहायाव फैगोन। अदेबानि दिल्लीयाव मुवा बेसादनि बेसेना आरोबाव खम जाबावगोन होननानैबो फोरमायथिदों बिथाङा। जायनाखि आसाम रायजोखौबो भारतनि जौगानाय रायजोफोरनि मादाव टप 5नि मादाव मोनसे खालामनायनि आसाम सोरखारनि थांखि। नाथाय आसामाव मोब्लिब बिला अख्रां नांनाय, जायनि थाखाय मुवा बेसादनि बेसेनाबो गोबां। बेबायदि थासारियाव जौगानाय रायजो बा इउनियन टेरिटरिफोरजों जोंनि आसाम रायजोआ जुजिनो हागोन ने? चिरां जिल्ला सिंनि बामोनगाव प्राइमारि बिपिएफनि मावखुलियाव बारग' एनडिएफबि एबसुनि बारग' बिबानगिरि आरो इउपिपिएल हान्जानिफ्राय बिपिएफ दोलाव जयनिं जादों। एमसिएलए जेम्स बसुमतारी आरो जिसुया समफ्रामारि बिथांमोननि नुजाथिनायाव बिपिएफ दोलाव जयन जादों। बिथांमोना फोरमायथिदों दि दानि जि थासारि बेखौ नोजोर होनानै बारग' एनडिएफबि आरो एबसुनि बारग' मावथिफोरा जयन जानो हास्थायनायखौ फोरमायथिनाय लेखायै जयनिं हाबाफारि खुंदों। बेयाव बारग' एनडिएफबि आरो एबसुनि बारग' मावथिफोरजों लोगोसे इउपिपिएलनिफ्रायबो जयन जाफैदों होननानै फोरमायथिदों बिथांमोना। क'क्राझार, चिरां आरो बाक्सानिफ्राय बारग' एनडिएफबिफोरा जयन जाफैदों होननानै फोरमायथिदों। लोगोसे बिथांमोनहा फोरमायथिबावदों दि गोलाव सम गोबां हारिनि थाखाय नांनायाव नांग्राफोरजों लोगोसे रायजो राजाफोरा गोबां खस्थ' मोनबोनो गोनां जादों। नाथाय दानि सोरखारा गाहायाव थांनानै राजखान्थि गेलेदों। पिएमएवाइ अरुणोदय बायदिखौ लानानै राजखान्थि खालामदों। अरुणोदयनि गेजेरजों गासै रान्दि आइजोफोरानो रां मोननो गोनां, नाथाय मोजां नखरनियाबो दानि सोरखाराव मोनगासिनो दं। बिपिएफ फैयोब्ला बेखौ गैया खालामगोन होननानै बुंथियो। बेनि अनगायैबो पिएमएवाइनि बेलायावबो बिपिएफनि समावनो जिअटेक खालामनानै भारत सोरखार आरो आसाम सोरखारनो हरनाय जाखादोंमोन। बेफोरनो दा सफैगासिनो दं। बेयावबो बिथांमोनहा मुलाम्फायारिफोरनिफ्राय 5,000-7,000 रांहालागै लादों होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो थिकादारनि बेलायावबो बिपिएफ इउपिपिएल खालामदों। बिपिएफनि समनि थिकादारफोरनो खामानि मावनायनि उनावबो बिल होआखै होननानै फोरमायथिदों। नाथाय थिकादारा बिलखौ मोननो नांगोन, मानोना बिथांमोनहा खामानिखौ मावदों होननानैबो फोरमायथियो। उननि समाव बिपिएफनि सोरखार फैयोब्ला इउपिपिएलनि समनि थिकादार होननानै खामानि मावनायनि उनावबो बिल होआबा जानाय नङा होननानैबो बुंथियो बिपिएफ दोलोनिफ्राय। इजराइल आरो हामास उदखारिफोरनि गेजेराव दावहा जाफुबाय थानायनि उनाव इउएस ट्रुप्सनि सायाव गिबि खेबनि थाखाय गाग्लोबनाय जाथाय जादों। जर्डान सिरिया सिमायाव थानाय इउएस ट्रुप्सनि सायाव ड्रननि गेजेरजों गाग्लोबनाय जाथाय जादों, जेराव 3 इउएस सल्जारफोरा जिउ खोमानो गोनां जादों आरो 34नि गोबाङा जोखोम जानो गोनां जादों। इरानजों मदद होजानाय उदखारि हान्जाफोरानो इउएस ट्रुप्सनि सायाव गाग्लोबनायनि सन्देह खालामनाय जादों। नाथाय इउएस ट्रुप्सनि सायाव गाग्लोबनायाव इराननि जेबो आखाइ गैया होननानै इराननिफ्राय फोरमायथिदों। गोजोनथाव खौरां, मागो दमासि फोरबोनि समाव काजलगावनि एमएमएच हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय जोबोद गोजोनथाव अफार लानानै फैदों। हन्डा एसपि 160 सीसी मटर साइकेलखौ नोंथांमोनहा 7,999 रां डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो बायनो हागोन। बेनि अनगायैबो स्कुटिखौ 15,000 डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो बायनो हागोन। लोगोसेनो
बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन गांसे ब्लेंकेट अदेबानि कम्बल मोननो हागोन लोगोसे गोजाम मटरसाइकेल बा स्कुटिखौ सोलायनानै गोदान मटरसाइकेल बा स्कुटि बायनो गोसो दंब्ला बेनिबो खाबु दङ मागो दमासि फोरबोजों लोब्बा लाखिनानै होनाय बे अफारा 30 जानुवारिसिम थागोन अब्ला नोंथाङा थाबैनो बे खाबुखौ लादो मोजाङै मिथिबावनो थाखाय 9101037416 नङाब्ला 8720957824 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन गोजोन्थों भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों